खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि केके लाइभ रादाबाव बरायबाय। फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादिनि। दिनैनि रादाबाव जोङो मोननो हागोन जोंनि भारत हादरनि खना खनला मोननैसो खौरां आरो जोंनि बिटिआर ओनसोलनि मोननैसो खौरां। फै जोङो मिथिनानै लानि। गाहाय रादाबाव दङ दिल्लीनि एडुकेशन मिनिस्टार मनीष सिसोदिया बिथाङा हिमाचल प्रदेशआवहाय प्रेस मिट खुंनानै बेबायदि बुंदों। सोलोंथाइनि मुङावहाय नोंसोरो आम आदमी पार्टीनो भट होनानै 5 बोसोरनि थाखायल' नाय। गोबां मन्थ्रिफोरा थिकादारफोरखौहाय मोखां नायनानै दमजों बाथ्रा बुंनो हाया घुस जानायनि जाहोनावहाय। बिनिखायनो जौगानो हानाय खामानिफोरखौ मावनो हाया। जेबायदि जौगानांगौ बेबायदि जौगानाय खामानिफोरखौ मावनो हानाय जाया। बिनिखायनो नोंसोरो 5 बोसोरनि थाखाय आम आदमी पार्टीखौ नायनाय माबायदि जौगाहोनो हायो। 5 बोसोरावनो गोसो जायोब्ला गासै रायजोनि नक्साखौ सोलायहोनो हायो होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिदों। थरायना थुलुना नार्जारी क'क्राझार जिल्लानि बिसमुरि गामिनि मैया क'क्राझार जीडी र'डआवहाय गावनि बार्थडे फालिनो थांनायावहाय बाइकजों जाब्रबथाय जानानै हरखाबै जिउ गोमानो गोनां जादों। लोगोसे सासे हौवासायाबो जखम जादों। बेखौ दा फाहामथायसालियावहाय लांनानै फाहामथाय होगासिनो दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला थरायना थुलुना नार्जारीया शर्ट मुभियाव खालामग्रा सासे मोजां इउटुबारमोन। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि ओनसोलनि मुंदांखा कन्ट्रेक्टर मनरन्जन ब्रह्म सार आरो अनजालि बिसि मुंदांखा बर' सावथुननि हिर'इन रिया ब्रह्म मोनहा मैया थांनानै सिलिंखार बिलिंखार जानाय गुवाहाटी बरबारि ओनसोलाव थानाय बर'फोरनो 1,10,000 रां अनसुंथाइ हैदों। जोबोर गोजोननाय मोननाय फोरमायदों बिथांमोननि बे अनसुंथाइ हैनायखौहाय। आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा 17 बोसोर सरकाराव थाबोनाय BPF-खौहाय मोनसेबो बेबायदि बर'नि अलखदावहाय अनसुंथाइ होनायखौ नुनो मोनाखै होननानै गोबां सुबुंफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोनहा दिनैहाय सरकार दाफिननो सिमांल' नुयो। नाथाय बेबायदि अलखद समावहाय बेबायदि अनसुंथाइ होआब्ला माब्रै बिसोरो सरकार दानो हानो होननानै गोबां सुबुंफ्रा सोंथि सोंनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव 17 अक्ट'आवहाय BTC सेक्रेटारियेटआव इउनिसेफ फिल्ड मिशनखौहाय बिटिआर ओनसोलावहाय गोसार होनायखौ लानानै सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। बेयावहाय लोगो लादों BTCनि CM प्रमद बर' आरो रनजित बसुमतारी, इउनाइटेड नेशन इन्टारनेशनेल चिल्ड्रेन एडुकेशननि डक्टर मादुलुसन थन बिथाङाबो बाहागो लाफैदों। आरो बेजों लोगोसे इउनिसेफनि गोबां दैदेनगिरिफ्रा बेवहाय लोगो लाफैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेयावहाय बिटिआर ओनसोलनि गोबां सुबुंफोरखौहाय इडुकेसन लाइनाव जौगानायनि आरो गोबां आदब खायदायाव बारायनायनि बे हाबाफारिखौ लानानै सावरायदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। प्रमद बर' बिथाङा गोबां सुबुंफोरखौहाय सोरखारनि हाखौहाय दखल खालामनानै लानायफोरखौहाय गोबां हा गोनांफोरखौहाय रिटार्न होफिननांगौ होननानै बिथाङा फोरमायदों। आरो हा गैयै सुबुंफोरनो बिथाङा आयेननि हेफाजाबजोंहाय हा पाट्टा होनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। आरो गोदानै सोरखारनि हायावहाय न' लुनायफोरखौहाय बिथाङा एलाउ होनाय जानाय नङा होननानै बिथाङा फोरमायदों। गोबां सुबुंफोरा सोरखारनि हाखौहाय आवग्रिनानै लानायावहाय दिनै सोरखारनि जेबो अनुस्थानफोरखौहाय गायसननो थाखाय हायानो गैला होननानै बिथाङा फोरमायदों। बिनि थाखायनो गोबां हा गोनांफ्रा सरखारनो हाखौ गथायफिननांगौ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। आसाम पुलिस बिफाननिफ्राय मोनसे गोनांथि फोसावनाय गाव गावनि फिसाफोरनि फट'खौ ससियेल मिडियायावहाय शेयार खालामनायनि सिगां स्टाडि खालामनानै आपल'ड खालाम होननानै बिथांमोनहा सांग्रांथि होदों। न'नि एड्रेस फरायसालिनि फट'फोरखौ आपल'ड खालामनो नाङा। जेबो पार्सनेल डिटेल्सफोरखौ शेयार खालामनो नाङा। बेबायदि फोसावनायजों लोगोसे शेयार खालामनायजों लोगोसे ससियेल मिडियायाव हगारनायजों लोगोसे गोबां सुबुंफ्रा दिनै खैफोदाव गोग्लैगासिनो दङ। बिनिखायनो आसाम पुलिसा सिगां शेयार खालामनायनि सिगां सांग्रांथि होदों। क'क्राझार जिल्लानि परबतजरा ओनसोलावहाय गोबां जुब जुब अखा हानायनि जाहोनावहाय माइ आबाद आरो मैगं थाइगं
बारि बागाननि आबादफ्राबो दिनै लोमफबनानै गासै बारिनि आरो माइ आबादफोरखौ धंस खालामजोब्बाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बर'फोरनि 1200सो माइ आबादफोरा लोमफबनानै दङ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दा दुखुजों सोरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनगोन साननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों सरखारनिसिम अनसुंथाइ लुबैहरदों। बेल' नङा, गासै गुबुन गुबुन मोनबासो गामियावहाय आबादफोरा लोमफबजोबनानै दं होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। भारतनि रिंकु सिं बीर महान मुंनि WWE गेलेग्रा बिथाङा दिनैहाय 20 मेचखौ देरहानानै सेथि मुङावहाय आवग्रिनो हाबाय। बिथाङा गासै 20 मेच गेलेनायावहाय 20 मेचखौनो बिथाङा WWE मेचआवहाय देरहासार जानो हाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिथांनि बे देरहानायाव गासै वर्ल्डनि रेसलारफोरानो गिग्लुंदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। दा बिथाङा ब्रक लेसनारजोंहाय बादायलायनो थाखाय फोसावबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। उनावसो जोङो मिथिनो मोनसिगोन। खम समनि गेजेरावनो बे गेलेनाया जागोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। सिगाङावहाय भारतनिनो ग्रेट खालिया सेथि मासियाव दङमोन। 15 मेचआव रानिं देरहानानै बिथाङा सेथि मासियाव आवग्रिनो हादोंमोन आरो दा बीर महाना सेथि मासियाव आवग्रिनो हाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। जोंनि भारत हादरनि BJP सरकारा 63 लाख दखान आरो न'फोरखौहाय बुलडुजार JCB सालायनो थाखाय नटिस होनाय जाबाय होननानै दिल्लीनि CM अरविंद केजरीवाल बिथाङा फोरमायदों। सुचित नगर निगमनि योजनानि गासै 63 लाख सुबुंफोरनि न' बांखौहाय दिनै सिलिंखार बिलिंखार खालामनो नागिरनाया बियो BJP सरकारनि मोनसे अन्याय अयथासार होननानै बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। जुब जुब अखा हानायनि जाहोनावहाय आसामनि गासै 20 जिल्लायावहाय सुबुंफोरा उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादों। नगाव ओनसोलनि आरो हुजाइ जिल्लानि गासै सुबुंफोरा दिनैहाय गावसिनि न'खौ नागारनानै गुबुन जायगायावहाय आश्रय लानो गोनां जाबाय। हुजाइ जिल्लायावहाय गोबां सुबुंफोरा बान्दो बायथि जानानै दिनैहाय गामिया गोदोहां जानायनि जाहोनावहाय दिनै गोबांथार उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जाबाय। दा सरकारनि SDRFफोरा बासायनाय हाबाफारिखौ खालामगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आरो गवालपारा जिल्लायावबो गोबां बारि आबाद आरो न' बाङा लोमफबनो गोनां जाबाय। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।